गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बड' सिख्ला चेनेलाव बरायबाय दाथ' लकडाउन जेरावबो बेरायनोबो मोनला टाउन सहराव आरोना माने दायो जोंनि खाथियावनो माने बिथिं खैराबारियाव मोनसे थानसालि दङ बाथौनि जों बेयावनो थाबायनो फैबाय दिनै नाथाय खाफाल गाज्रि बेयाव दायो ताला लागायनानै दोनदों माने बेखौ नायग्रा जि दौरि बिथाङा न'आव दङ ओमफ्राय साबिया बिनायखौ दङ आरो हिरिम्बा बाथौ थानसालि one of the famous बाथौ टेम्पोल बियो बर'फोरनि बियो खैराबारि ओनसोलनि हिरिम्बापुर सारियालि होननाय जायगायाव दङ आरो दायो दसे नेनोसै फैगोन खोमा माने आंजों लोगोआव आदामोन दङ बिथाङा फन खालामदों माने सोरबा सिनायनाय दङनो फैगोन खोमा स' नोंथांमोना नायबाय थादो दा नैबेयाव गेटआव बर'नि मुसुखा बानायना दोननाय दोङो माने सेरजा मा होनोमोन सेरजा हुग्रा आरो बे साइडथिं दङ माइनाव बुरै ना मा होनो माने बिनि खर' सायाव बै खादायाव माइ लानाय बेबायदि 2000 years later. दायो आंनि थाखाय गुड निउस आंनि थाखाय माने बयनिबो थाखाय दौरिया सफैबाय ओमफ्राय जों दायो सिङाव हाबनो हासिगोन दा हाबहैनोसै नोंथांमोनाबो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो आंजों लोगोसे थानानै सिङाव मा मा दं जों नायनोसै जिहेतु आंहाबो फार्स्ट टाइम आंबो फैफेराखै दिनैसो फैदों बे जाबाय सेकेन्ड गेट बेनिफ्राय सेन्देल जुथा जेबो लांनो मोना ओमफ्राय नै नायदो जि मोजां गासैथिंबो बिबार दंफां लाइफां सारि सारि ओमफ्राय जोंहा दिनै बे थानसालि सिङाव हाबनाय जायासै मानोना दौरियाबो बहाबा थांफिननो गोनां जानायखाय जोंबो हाबथ'ला होननानै थाथ'बाय नेक्स्ट टाइम फैब्ला हाबसिगोन थारैनो जायगाया जोबोद समायनामार माने बर' थानसालि बायदि नाङाखै पार्क बायदिसो जादों माने बिथिंबो जिरायग्रा जायगा दं आरो बै नुहुरनाय मुसुखा बेफोरबायदि दङ नोंथांमोना फैनानै नायनो हागोन बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि ना खासेयाव बे फुख्रियाव दंनो नाथाय जों नुजोबासै आरो केमेराजोंबो फकास जायासै माने फट'ग्राफार्सफोर बिथिं आरो बिथिं मडेल सप्तानि मंगलबार सानखालि बेवहाय आर'ज गाबनाय जायो आरो दाब दाब जायगानिफ्राय बेयाव आर'ज गाबनो मानसिफोर फैयो नोंथांमोनाबो फैनानै नायनो हागोन जोबोर गोजोन मोनो बेबायदि गासैथिंबो दंफां लाइफां बिबार बेफोरनि गेजेराव थानानै जोबोर गोसोखौ खुसि मोनो आरो नै बेखौनो बुङो जासुलि गय फिसा फिसाखौनो दांदों बिनो जानाया बा फट' लानायफ्रा
हा बिदिबो फट' लायो आरो जाजासोलै गोथै सि बावनाय गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बर'नि बे नेमखौ बेयाव दिन्थिनाय जादों। थानसालिनि बाहेरनि जायगायानो इसेबां मोजांबा आरो भितरनियाबो बेसेबां मोजां जागोन। नोंथांमोना फैनानै नायफैदो आरो माबाफोर सोंनो गोनां दंब्ला कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन। दा जों थांनोसै न'आव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे आङो आरोबाव गोदान गोदान भिडिअ लानानै फैफिननो हायो बेबायदिनो मोजां मोजां जायगा लानानै। स' लोगो मोनफिनगोन आरो आंनि गुबुन मोनसे भिडिअ। बाय बाय।